हाय लोगोफोर, आंनि गोदान इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय जाबाय। बेनो आंनि गिबि इउटुब चेनेलाव जागायजेननाय सुंद' सल' आवरायनाय। सुंद' सल'नि मुङा गोथार जुरि आरो बेखौ आं गावनो सुजुदों आरो आं गावनो आवरायदों सन्जिब बसुमतारिया। फै लोगोफोर, दानिया सुंद' सल'खौ खोनासंलांदोनि। गोथार जुलि। साहा सानजाहा खनायाव थानाय जोंहानि गंगार थायसुम बिफांनि गोमोन गोमोन फिथाइफोरखौ जाफैदों दाउस्रि दाउब्लुर, गोमोदाउ, सिबाय खौवा गोबाव जानानै बाफैदों। बेखौनो फिथाइ जाफुबाय थानाय दस्रा दाउफोरा हेबनो होसोदों जानांगौ। बेखायनो खौवाबो आंनि सेरजोंनो बिरलांना गाबलांदोंसै खौवौ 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 होननानै। अब्लासो आं गोरबोआव जिलिद हाबफैनाय बादि खें मोनखांदों आरो लोगो लोगोनो खुगानिफ्राय फंथाम फंब्रैसो खोथाया स'नो गलाङो। आंनि न'आव बाथौ मन्दिर लुफुबाय थानाय मिस्ट्रि हानजाखौ थांखिनानै। आच्छा भाइटिहत, तुम्हालोके 10-12 दिনৰ ভিতৰত কমপ্লিট ফিনিচিং কৰি দিয়া। বাৰু টকাৰ টেনচন নল'বা, যিখিনি দিব লগা বাকী আছে মই একেদিনাই ফিনিছ কৰি দিম। आंहा दाउ खौवौनि गाबनाय देंखोआवसो आथुर जाथारबाय। जाखागोन, मानो जाया जानो। खौवौ दाउआ जेब्ला गाबफैयो अब्ला बैसागोआ गावनि देहायाव रंगिना संगिना जोमग्रा गाननानै गोलाव खानायखौ थेबखोनानै मोखाङाव मोदोमग्रा दाफबनानै मिनिस्लु मोखांजों जल' हानजानि गोसोखौ खावनो फैयो। बेखौथ' नोंसोरबो मिन्थिखासिगौ। नंमारगौ, नोंसोर खोनानाय, नोंसोर आन्दाज मोननाय बोथोरानो सफैमारदों बैसागो। बे देग्लायनि बैसागोखौ लानानै आंनि बिसि मनालिसाया मा सिमां नुदोंथाय आं बुंस' हालिया। सिमां नुनायनिबो मोनसे गिदिरथार जाहोन दङ। जाहोना जाहैबाय देग्लायनि बैसागोआवनो जोंनि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला बिरखां बसुमतारिनि गोथार जुलिखौ खालामनानै होनाय। फिसाज्ला बिरखांआ थायो फरेनाव इन्जिनियारिं साख्रि मावनानै। सिबाय बिमाया गावनिनो बिसिगि उर्मिलानि फिसाजो देरसिन सुमि बर'जों जुलिनि रादायखौ थि खालामखोमादों। आं हले फिथाइ थायगोनखौ बांद्राय आसा खालामाखै, मानोना फिसाज्लाया थायो फरेनाव। बिमाया फिसाज्लानो जरा खालामखोमानो सानदों लकेल बिहामजो। ओरैनोबा जाबादि मबाइलजोंनो रायज्लायसै। हेल', गुड मर्निं मम, डेड, गुड नाइट, हेभ इउ टेकेन योर डिनार, लान्च? बर' रावजोंनो रायज्लाया खालामसै दाना। आरो बिखि लकेल बर' बिमानि फिसाखौ जुलि लागोन। आंसो गोसोआव सानखुमादों, नाथाय आंबो फोरमायबोआखै बिमा मनालिसानो, माने आंनि बिसि मनालिसानो। जाबादि खुगानि खुगा आखाइनि आखाइ आखलनि आंनि बिसिया, आं थारैनो बेफोरखौ आंनि गोसोनि साननायखौ बिनो बिसि साननानै बुंफुरनानै होयो अब्लाथाय आंनि खोमा फारनैयासो मिन्थिगोन माबादि उफार डिजेनि गुमगुमायनायाबोसो एसे खम गुमगुमायबावगोन। मा आइटेम, मा बाजेट लादोंथाय गोथार जुलिनि थाखाय आं हले इसेबो मिन्थिथारा। आं माबा बुंब्लाथाय डाइरेक्टनो आंखौसो बेरेंखायो। थोद, नों जेबो मिन्थिया दानि जुगनि बाजेटफोरखौ होननानै। नंखायनो आंबो बिनि बाजेटनि बाजाराव हाबफायाखै आरो हाबफायैआनो साबसिन। खर'खौसो खावसे गाज्रि खालामना लानाय जागोन। आं माथ्र' बिनो ATM निफ्राय दिहुन हरगासिनो बिनायमानिखौ। हराब्लाबोथ' दायानो जाबसिन जाखायो एरैनोब्ला। गेजेर गेजेर गोदोनो बखिबोखानाय सर' दंखायो। साख्रि मावलायनानै बिसिया बिनायखौनो होनो नायगिरा। बेथन मोननायफोरखौलाय माथो खालामनो सानदों नों? ना गुबुन हाग्रायाव बिसि दंबावो, जायखौ आं दा फोरमायजोबथ'ला। सम आंनाव सानखांनाय फैयोमोन। जुलि लागोदान समाव आंनाबोथ' बे अनारे खाथि गारनाय समाव जाबादि संसार जाबोनांगौ जादोंमोन, बे बाजेट बुरजा बिसिजों दाबादियाव सोरखारा लाथार मारलामोनब्लादि
आं बे संसाराव हारसिंसो संसार जालांनांगौमोन जानांगौ। बिनिनो बिनायमानि थाखा फैसा रां रुफा होनो हायामोनब्ला गावनि बिमा बिफानि न'आव नङाब्ला सोरबा सेंग्रानाव खारसनहैगौमोनदांसो सानफ्लायलाङो आं। आखाइयाव थाखा फैसा गैयै समावबो खर'आव एम्फौ नांनाय बादि मोनदोंमोन आरो दा थाखा फैसा न' बां गारि मथर थानाय समावबो खर'आव एम्फौ नांनाय बादि जाबाय आंहा। बुंनो थाङोब्ला आंनि जिउनि दागा फारलायानो समान नङा खोमा दस्राफोरनि बादि। मोननै मोनथामसो गोदोनि गारबोनाय जाथायफोरखौ गोसोखांब्ला दाबो आगोर गोमाजानाय बादि मोनखांफिनलाय लांथारो आंहा। गोदो अनारि खाथि गारनाय समाव आबाद थिलियावबो थोजासे सम होनो मोना, फालांगि मावनोबोथ' समखौनो थोजासे मोना। रांखावरिया मानि बेगाव आसि बिजौआव सानजागासेल' थायोमोन। अब्ला बे समाव आं आनान गसाइनाव मोनसेल' आरज गाबखुमाबाय थायोमोन। बेनो जाबाय जोंनि न'आव सोरबा आलासि खुरमा बाहागि आरो आंनि बिसिनि सोरबाफोर लोगो आलासिफोरनि गोथार जुलिनि लाइजामा दा सफैथों साननानै। मानोना जेब्ला बे गोथार जुलिनि लाइजामा आंनि न'आव सफैयो अब्ला आंनि खर'निफ्राय गोलोमस्राव दैया थरथिंबोयोमोन। आं दस्राफोरनि बादि गोथार जुलियाव रंजा बाजा खालामहैनायखौ सानहांबो जायामोन। सानोमोन आं गोथार जुलियाव थांब्ला आं अनथोबखौ माबे रांजों मेकआप खालामगोन। आंनि बिसि मनालिसानि लोगो एबा आलासिफोरनि जुलि जानांगौब्लाथ' आं बिखौ न'आव थाथ'नो होनानैसो आं आंनि सिनाकि दखान फारसे थांग्रोनानै अनथोबखौ दाहारै लाग्रोहैयोमोन। बिसिखौ दखानसिम लांफ्लांबायोबाथ' आंना गन्थंआनो जनाय बादि मोनोमोन। मानोना बिखौ दखानसिम लांफ्लांबायोब्ला बियो आंखौ बुङोमोन, बेखौनो लाबाय, बै खम दामि अनथोबजों आं जुलि जाहैया, बै मोनसेखौ ला, बिसो साबसिन। नुनायावबो गिदिर, हौवा गोदान हिनजाव गोदाननो अनथोब होनायावबो मोजां जागोन, बायदि बायदि खोथा जायखौ दा गोसोखांजोबब्ला दै सिङावसो थब्ल' खोमानानै थानो लुबैलायलाङो आंहा। दिनै बैसागो मांखोनि 9 खालार माने इंराजिनि अक्ट' बादियै 21 एप्रिल गोथार मंगलबार। दिनैनि मोनाबिलियावनो सफैगोन जोंहानि असे फिसाज्ला फरेनाव इन्जिनियारिं साख्रि मावहैनानै थाग्रा आंनि बिसि मनालिसानि रावैब्ला बिसिगि उर्मिलानि फिसाजो सुमि बर'नि हौवा गोदान बिरखां बसुमतारी। फ्लाइटआ गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै बिमानबन्दराव 3 रिंगासोआवनो सफैगोन। बेनिफ्राय उबेर लानानै फैगोन न'सिम बुंहरखादों फिसाज्ला बिरखांआ बिमानो। आपडेट रादाबखौ बिमा मनालिसायासो मोनग्रोयो। बिनि 2-3 रिंगासो उनावसो आंनि खोमायाव सोसनो आंनि बिसि मनालिसाया। फिसाज्ला बिरखांआ आंजों बांद्राय फनावबो रायज्लायबोनाय सर' गैखाया। बिमा मनालिसाजोंनो बांसिन रायज्लायखायो। 2 बोसोरसोआनो जाबायमोन न'आव फैयैया फिसाज्ला बिरखांआ। मोजां गाज्रि रादाब लालायनाया बे मबाइलनि अनगा जेबो दस्रा राहा गैयामोन। फिसाज्ला बिरखां फैगोन खोथाखौ मिन्थिनानै आं बाजारनिफ्राय लाबोखाबाय हरनि खाजानि थाखाय बोरमा बेदर 2 केजि, रौ ना 1 केजि, सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, हाइजें, जिरा जालुक, गरम मसला, लं इलासि, रेड चिलि पाउडार बायदि बायदि। लोगोसे लाबोफादों गाइखेर आरो कफिनि पेकेट। बिसि मनालिसानि हाथाइलोमै मिनिस्लु महरखौ दिनैसो नुफिनदों आं। मानोना गाव फोरमायालासिनो आंदि बिनि लुबैनाय जिरादफोरखौ बाजारनिफ्राय लाबोनानै होफैबाय। बेफोरबादि हाथाइलोमै मिनिस्लु महरखौ बोसोराव आं खनसे खननैल' नुनो मोनो।
बेबो बराद गैयाब्ला फेलेंनि सावगारिया गोजाव फैयो। हरनि अखोराङाव धुमकेतु हाथरखिखौ खारनायनिफ्राय गोमाजासिम नुनाय बादि मोनथारदों आं बिसि मनालिसानि मिनिखुसि महरखौ नुनानै। पिप पिप हरन गाबनायनि दसे उनावनो गेटनि ग्रिलनि सोदोब टिं टिं टां टां खननै खनथामसो गाबनाय खोनाबाय। आं खोमाखौ थिया खालामनानै खामसालिनिफ्राय लामाथिं दावगाबोबाय। नुमारबाय फिसाज्ला बिरखांखौ आरो बिरखांजोंनो लोगोआव फैफादों सासे गुफुर गाबनि गन्थङा गोलावै, खानाय गोजा गाबनि, गोलावद्रायबो नङा, हगारसारनाय, खोमायाव खनाबो गानाखै। गोसोम टि सार्ट गाननाय, कार्ग'नि सिक्स पकेट लंपेन्ट, आथिङाव प्लेन सलनि जुथा गोसोम आरो दंबावो गोदोनायाव सनानि चेन, बेयावनो लकेटबो दंफायो। दाजाब हांखो बादि नुलाय लाङो लकेटखौ नायबोला। आं आरोबाव आन्दाज खालामबावासै। फै फिसाफोर फै बुंनानै लामा दिन्थिहरो रुमाव हाबलांनायनि। बिमा, ओइ बिमा, नै सफैबाय फिसाज्ला बिरखाङा, बुंबाय आं बिसि मनालिसाखौ थांखिना। बहा? अबाव फिसाज्ला बिरखाङा? बिसि मनालिसाया सोंस्लुयो आंनाव। हनै रुमाव हाबहैबाय, दै लानानै हैद', रायज्लायहैद', सुखु दुखुनि बुंनानै आं आंनि रुमाव हाबहैनानै बाइकनि साबिखौ लानानै गलियाव दोननाय पालसारनि किकखौ जोगदावफैयो। खननै खनथामसो जोगदावनायनि उनाव बाइकआ स्टार्ट जायो। अब्ला आं बाइकनि सिटआव गांलाब जिरायनानै गोजाम गामि फारसे मोखां सुरबोयो। लामा थारैनो गोसोआव सानबोबाय, बिसि मनालिसाया फिसाज्ला बिरखां आरो आलासिजोंब्ला मा मा सावरायखो, बिसि मनालिसानि गासै सुजुनाय सिमांआ मोगथां रायजोआव माबादि महर लागोन? आलासि फैफानाय हिनजावसाया फिसाज्ला बिरखांनि जिएफ नङाथ'? थारैनो नंमारगौब्ला बिमा मनालिसाया फिसाज्ला बिरखांखौ माब्रै बोखागोन बिसों? बाइकनि एक्सेलेटार बोखोदाव सानबावदों आं आरोबाव गोबां खोथा। जोंनि बे गामिनि थासारिजों दोहोरोम, हारिमु, जानाय लोंनाय, रंजानाय बाजानाय, मावनाय दांनायजों गोरोबनो हागोन ना बै हिनजावसाया? संसारखौथ' बे गामियाव जाखानाय नङा, हजोंनो जागोन। थेवब्लाबो बोसोराव खनसे गावनि जोनोम न'आव फैब्लानो गावनि राव, हारिमु, दोहोरोम, जानाय लोंनाय, मोसानाय मुसुरनायफोरखौ गावनि बिसि जागोननो आसि थुनाय थुनाय फोरोंनो हागोन जानो फिसाज्ला बिरखाङा? दिनै आंनि फिसाज्लाया बेफोरबादि गोमालांनायनि इसारा दिन्थिदों। गाबोन नोंनि, समफोर बैनि, अब्ला जोंनि बे देरफुनो लानाय समाजा बुहुमाव थावरायलांनो हागोन ना? सानै सानै बाइक सालायनानै माब्लाबानो लामायाव गसंना थानाय मोसौनि आथिङाव हरखाब गारिनि सिगांनि साखाया नांखो थालखौनो मोनासै आं, गांलाब गोग्लैलाङो। आथिंनि आन्थुआव रना रनि थैया बोहैबोयो। बेखौनो नायगोमाना गोसोआव सानफुबाय थानाय खोथायासो खुगायाव बेरखांलाङो। देग्लाय बैसागुआव बिमा मनालिसाया फिसाज्ला बिरखां बसुमतारी आरो सुमि बर'जों गोथार जुलि होनो साननाया जाफुंगोन ना जाफुंमारला? हाय लोगोफोर, आंनि सुंद' सल'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आं आरोबाव गोदानै सुंद' सल' आवरायनाय लाबोबावगोन। बेखिनियावनो दिनैनि आवरायनायखौ दोनथ'बाय। गोजोन्थों।